आदसा खुलुमबाय दिनैहाय प्रेस बिबुं सारनि गेजेरजोंहाय एसे खायसे खोथाखौ जोङो मोनथिहोनो लुबैदों दा जिथु दिनैहाय सोलिबाय थानाय खायसे इनलिगेल क्वारिफोरनि सायाव जों फंनैसो बुंनो नागिरदों माने जोङो खावलायो जे दा फैबाय थानाय सोलिबाय थानाय बिथां सारमोनखौ ओरैबायदि जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय बागानपारा समस्तियाव खावसेथिंजाय बागानपारा समस्ति गोग्लैयो खावसेथिंजाय दिहिरा समस्ति गोग्लैयो बेवहाय मोनसे क्वारि दं बे क्वारिया सिंग्रा बोरिमाखा आरो दियापारा बे क्वारिया ओरैबायदि इनलिगेल नुदो माने बेसे इनलिगेल बेसे लिगेल जों बेखौ मिथिया खिन्थु मोनसे खोथाखौ जोङो साननो थाङोबा एसे डाउट जायो आरो कनफिउस जायो बेयो मोनसे क्वारि पाखामारा क्वारिनि रिसिप्टजोंनो माने मोनथाम क्वारि दासिमबो सोलिगासिनो दियापारा मोनसे क्वारि बोरिमाखा मोनसे क्वारि बेखौ नुनानै जोङो बिथां सारमोनखौ बा बे सरकारखौ जोङो खावलायो जे बेखौ एसे बेसे लिगेल बेसे इनलिगेल सारमोनहा एसे बिजिरना नायोबा मोजां जायो जों बेखौनो प्रेसमिटनि गेजेरजोंहाय माने बुंथिनानै फोरमायनो लुबैयो बिथां सारमोनाबोथ' आगोलनिफ्रायनो बुंबोखाबाय दा जिथु गोदान सरकार सारमोनाथ' बुंबोखादो जे जि आनलिगेल खामानि दं बेफोर आनलिगेल खामानिया बन्द जागोन थिग जोंबो बेखौनो लुबैयो जों मोजां मोनदों बन्द जागोन होननायखाय दा जेरैहाय बुंदों बेबायदि जानांगौ जुदि आनलिगेल मारबा बेयो बन्द जानांगौ माने आनलिगेल मारबा माने बेवहाय जोङो बहुद डाउट मोनदों रायजोफोरा दिनैहाय मोनसे क्वारिनि रिसिप्टजों बोरैहाय मोननै मोनथाम क्वारि सालायनो हायो बेवहाय एसे माने डाउट आरो बेखायनो जोङो सरकारनिसिम बा खावलायहरो सारमोननिसिम बिथांमोना बेखौ मोजाङै बिजिरना नायोबा मोजां जागोन जुदि इनलिगेलब्ला बन्द खालामनाया मोजां दिनैहाय जोङो देबासरा प्राइमारि VCDC निफ्राय जोङो BPF इउथनिफ्राय जों बेखिनिखौ दिनैहाय फोरमायहरो माने जोङो दिनै नुबोबाय थादो नुबोनो मोनदो दाख्लैबावै साननैसो बन्द जादोंमोन बे मोजांनि बाथ्रा लिगेल आनलिगेलखौ नायथिंनायनि थाखायनो बन्द खालामदोंमोन दिनैहाय बेखौ जों बन्द जानाय नुवाखै बे इनलिगेल क्वारिखौ बेखायनो जोङो दिनैहाय खावलायहरो जेन बेखौ मोजाङैहाय स्टाडि खालामनानै जेनेबा मोजाङै बिजिरना नायनांगौ बेसे लिगेल बेसे आनलिगेल आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'बाय बे अन्थाइ क्वारिया बेसेबांसो बोसोर जाखो बेबायदि सोलिबाय बे अन्थाइ क्वारियाथ' दिनैहाय आं नुबोनायाव 10-12 बोसोर जाबोबाय आरो गोदोआव नोंसोर बेबायदि मोनसे एप्लिकेसनफोर होबोबाय थादोंना थायाखै बेबायदि बन्द खालामनांगौ होननानै बेबायदि बन्द खालामनांगौ होननानै जोङो होबोआखै खिन्थु नुदों आरो माने मोनसे आगोलोहाय दिनैहाय 5 बोसोर 6 बोसोरसोनि सिगां सिंग्रायावल'मोन 5-6 बोसोरसोनि सिगां सिंग्रायावल'सोमोन आरो ओमफ्राय दा दियापारायाव जाहैदो दियापारायावहाय सासे बिगोमा बियो दा सालायगासिनो आरो बिगोमाया सेत्रि CM सेत्रि गोदोआव जे सालायोमोन बेखौ सोर सालायबाय थायोमोन बे गोदोहाय गोदोहाय माने प्रथमावनो जोंनि बोरिमाखानिखौ बेखौहाय एबसु फरायसा आफादफ्रा सालायदोंमोन नामा ओमफ्राय सेकेन्डआवहाय प्राइमारियाबो VCDC पार्टिया BPF पार्टियाबो सालायदोंमोन साननैसो बे समाव रिसिप्ट दंना गैयामोन बै समावहायबो रिसिप्टआ बेनो मोनसे लिगेल रिसिप्टआव बाहायफैदों माने आनलिगेलाव रिसिप्टजोंनो बे क्वारिखौ सालायदोंमोन बेनि उनावहाय
कुवारिया आरो बारायदेरहैबावदो दियापारायाव बारायहैबावदो आरो माने दिनै दियापारायाव बारायहैनाया जाबाय 7-8 बोसोरसो बेयो सासेल' बिगोमानि आरो गोदोहाय मोनबेसे कुवारि दंमोन गोदोहाय मोनसेयानो सिंग्राया जोङो बोरिमाखा आरो पाखामाराखौ मोनथिगौमोन मोननै दंमोन दा मोनथाम जाबाय मोनथामनि मोनसेजों सालायबाय थायो दा मोनसेनि रिसिप्टजोंनो मोनथाम कुवारि सोलियो बे मोनसे गोदानैजों मोनसे ओंखारबावदों बेखौ बेवहाय रिसिप्टखौ गोदोहाय दंना गैयामोन बेबो रिसिप्ट गोदानाहाय ओंखारनायाबो माने पाखामारानि रिसिप्टखौ लानानैनो सालायो खुलुमबाय खौरांगिरिफोरनिसिम आङो बागानपारा समस्तिनि सिङाव थानाय पार्टी इउथनि सालायगिरि इउथ बिपिएफ ओमफ्राय दा आंबो बेखौनो बुंनो सानो माने बेयाव बोरिमाखा आरो दियापाराथ' इनलिगेलखा हाग्रा बिफाननि गोदान सरकारनि जोंहा रन्जित सारा बुंदोंमोन इनलिगेल माबाफोरा कुवारि एबा बायदिसिना इनलिगेल खामानिफोरानो बन्द' जानांगौ होननानै हाग्रा बिफाननि EM सारा जोंनिया बुंदोंमोन आरो ओमफ्राय दा बे बुंनाय मथेबाथ' दा जानांगौ दा रायजोनि सरकार नालाय रायजोनि खोथाया बर' जानांगौ दाथ' इयाव बाला अन्थाइ बुरखाङै फानगासिनो दोङो बेथ' रायजोनि बेरेखा आंनि बेरेखा आरो रायजोनि बहुद खहा इयाव माने दाथ' इ मालदारानो जाबाय बाला बोखांनानै फानै रायजोनि सम्पतिखौ बोखां फानै दा मालदारानो जाबाय L&T लाबोदो डाम्पार बायदो एकदम माहाजोन आरो दा जेबोखौनो बुंनो हाया इनलिगेलबाबो बिसोरनिया लिगेल बायदि आरो माने दा बेखौ माने सरकारा नायबिजिरनांगौ आरो दा जोंनि गोदान सरकारा दा रायजोनि सरकार रायजोनि खोथायाबो रज'गोन होननानै गोदोनो बुंनाय दंखायोमोन जुदि सरकारा बेखौ नायबिजिरोबा नोंथांमोना माबाफोर राहा लागोन नामा राहाथ' एसे लानांगोन इनलिगेलाथ' बन्द' जाथारनांगोन माने बन्द' जाबा रायजोनि मोजां दा इयाव बाला बोखाङो खुख्लानानै थारमाने माबाफोरानो खहा खालामजोब्बाय माने गाज्रि जाजोब्बाय लामाफोरा जिं दैमानि माबाफोरा गाज्रि जाजोबनो हमदों आरो खुख्लाजोबदों माने बेयाव रायजोनि माबाफोराबो हाफोराबो खहा जाजोबदो दंफां लाइफां बुखारना लाना थांजोबदो दै बानायाव रायजोनि बिराद खहा आरो माने बेखौ बन्द' जायोबा मोजां जायो आरो माने रायजोनि मोजां पाब्लिकनि मोजां बे नोंथांमोना बे जाय मानसिया बे टेन्डारखौ लादों बिथांनिसिम माबाफोर इनफरमेसन होबाय बायदि इनफरमेसनथ' बुंनाय जादोंमोन इनलिगेला बन्द' जानांगौ राइड खालामनांगौ बेखौ बेखौ आरो दा इसिना इनलिगेलबाबो राइड रखमानो माने लिगेल दोङो पाक्कामारायाथ' लिगेलखा कुवारिया इलिगेल रिसिप्टजोंनो माने मोननै कुवारिखौ सालायगासिनो दङ आरो इसिना लिगेल बायदि जाहैबाय बेथ' लिगेल नंथारा इनलिगेलथार गुबुननि टेन्डार थानाय माबादो रिसिप्टजों पाक्कामारानि माबाखौ सालायनो हायाना बे जानो हाया माने बे मोजां जायाखै रिसिप्टआबो मोनसे माने मालिकआबो सासे दङ नामा मालिकआ दा सानै जाना दङ इयाव जोंनिया बे मोनथाम टेन्डारनि मालिकआ सासे ना बेलेग गुबुन बे टेन्डार गोनांदो इसोर माबा दोङो रिलेसन दोङो बाथा दंलायो माने पाक्कामारायाथ' लिगेलखा ओमफ्राय जोंनिया थारमाने इयाव इनलिगेल दोङो आगोलाव सोरबाफोर नोंसोर एप्लिकेसनफोरखौ बिदिथ' एप्लिकेसन होनाय जायाखै जों बुंदोंमोन आरो खोथाखौ बेथ' इनलिगेल बन्द' जायोबा मोजां जायो रायजोनिबो मोजां जायो जोंनिबो मोजां जायो माने दा लामाफोराबो बहुद गाज्रि जानो हमदों खहा खालामजोबनानै दा बाला बोखाङै गाज्रि जानो हमबाय ना गोथौ जानो हमबाय ओमफ्राय नै माबायाव बोरिमाखायाव L&T दैज्लां समावबो एकदम थाबा-थुब माने बोखाङो आरो फानदो अखा हानाय समावबो ओमफ्राय माने L&Tखौ जिङाव दोन्दोंमोन खुख्लानानै माने ओमफ्राय L&Tआ हाबसोनायसै दा L&Tखौ बोखांनो हायाखै बिदिनो बाला फानै L&Tआबो खहा जालांदों दाबो दोङो दाबो नुगोन थांबा भिडिअ शुट खालामनानै नोंथांमोना लाना थांनो हागोन ओमफ्राय बेयाव आरो सासे मानसिबो थैदो माने गोथौ जाबायना माबा L&Tदो माने बोखां माबाया गोथौ जाजोबदों माने दैमाया दैमानि मुङा मा बे माबा बोरिमाखा दैसानि नामा दैसानि नामा पाग्लायानो गोलैयो पाग्लानिफ्राय फैनाय